हेलौ लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ फिन खनसेबाव गासैखौ बरायनानै लाग्रोनाय थालायबाय। लोगोफोर, दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों अलंबार गयारि अफिसियेल बेनारनिफ्राय दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे बर' सावथुन जाय सावथुननि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों दोहौ। बे दोहौ मुंनि आबुं मोनसे बर' सावथुनावनो गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों अलंबार गयारि, पुजा बर', रबिन गयारि, सायारानि, सन्तोष, उत्तम, सन्जीब आरो लोगोसे गोबां फाव खालामगिरिफ्रा बे सावथुनाव फावखौ खालामदों। आरो बे बर' सावथुननि स्ट'रि स्क्रिप्ट आरो डाइरेक्सनखौ खालामदों रबिन गयारि बिथाङानो, प्रडिउसखौ खालामदों हिमानि गयारि, केमेरा एडिटिंखौ खालामदों एन नार्जारि बिथाङानो। लोगोफोर, बे दोहौ मुंनि आबुं मोनसे बर' सावथुननि ट्रेलार भिडिअखौथ' आगोलाव नोंथांमोना गोबाङानो नायखाबायमोन आरो नुखाबायमोन जानांगौ। आरो बेनि फुल भिडिअखौ नोंथांमोना माब्ला नुनो मोनगोन गोबाङानो एक्साइटेड जानानै दंमोन जानांगौ। बे दोहौ मुंनि आबुं मोनसे बर' सावथुननि दायो एपिसड 1खौ रिलिज खालामनानै होबाय लोगोफोर। दासिमाव जुदि नोंथांमोना सोरबाफोर बे दोहौ मुंनि आबुं मोनसे बर' सावथुननि एपिसड 1खौ सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला बयबो गलापि फिल्म्स प्रडाक्सन चेनेलाव बयबो थांनानै नायहैदो लोगोफोर। आरो सोर सोर नोंथांमोना बे दोहौ मुंनि आबुं मोनसे बर' सावथुननि एपिसड 1खौ नायखो आरो नायनानै माबोरै मोनखो बयबो कमेन्ट्स खालामदो लोगोफोर। आंथ' जोबोद मोजां मोनखादों, मानोना बे दोहौ मुंनि आबुं मोनसे बर' सावथुना जोबोद मोजां जाखादों लोगोफोर। बे बर' सावथुननि बिथां प्रबिन गयारिनि स्ट'रि स्क्रिप्ट आरो डाइरेक्सन होनाय बर' सावथुनफोरा जोबोरैनो मोजां जाखादों आरो लोगोसे बे बर' सावथुनाव गोबां अल्ड आरो निउ आर्टिस्टफोर फाव खालामदों। बेनिखायनो बे बर' सावथुना जोबोद मोजां जाखादों लोगोफोर। दासिमाव जुदि नोंथांमोना सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला बयबो गलापि फिल्म्स प्रडाक्सन चेनेलाव बयबो नायहैदो लोगोफोर। आरो बेनि एपिसड 2खौ नोंथांमोना नायनो थाखाय एक्साइटेड नामा? नोंथांमोना जुदि बेनि एपिसड 2खौबो नायनो थाखाय एक्साइटेडब्ला बयबो कमेन्ट्स खालामना खोन्थाहरदो लोगोफोर। बेनि एपिसड 2खौबो थाबैनो गलापि फिल्म्स प्रडाक्सन चेनेलावनो रिलिज खालामनानै होगोन। नोंथांमोना बयबो नायनो थाखाय नेनानै थाथ'लायदो लोगोफोर। जेब्ला रिलिज खालामो अब्ला आं बेनि सायाव गोदानै मोनसे नोंथांमोननो आपडेटनि गेजेरजों फोरमायनानै होबावगोन। लोगोफोर, लोगोसे आंनि दासिमनि भिडिअ आपडेटआ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामोब्लानो जाबाय। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान गोदान बर' सावथुन आरो एलबामफोरनि आरो फैनो गोनां बर' सावथुन आरो एलबामफोरनि भिडिअ आपडेटखौबो थाबैनो मिथिग्रोनाय बायदि। थेंक्स फर वाचिं।